खुलुमबाय नमस्ते सबको So welcome to back my YouTube channel नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बयखौबो बरायफिननाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं नोंथांमोननि आंबो मोजाङैनो दं स' बिराद गोबाव जाबायमोन आङो बिराद गोबाव जाबायमोन ब्लग बानाय माने जि बिजिआव दंमोन नालाय स' दिनै एसे टाइम मोनदों ओंखायनो बानायदों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो नायनानै मोजां मोनबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो ना मा होनो स' लेट्स गो विथ मी Dandiya night. Wow, jingle. NTPC. तो हम करते हैं एंट्री. Hello guys. नंबर तो नहीं है सर वो नहीं सर आपका नंबर दीजिए मैं आपको Hello. हमारी माँ रेडी हो रही है. Memo, ima soma, ina papa so, ina matlat, onia. Soma, esto, estaba Durga Puja, ina mas soma ken soma. Suwe, soma, soma. Oju, ada, ada. बोरिया मोजां खोनादों मोजां खोनादों. Moja kerani. मोजां साजायदों आरो साजायनाया मोजां जाथारदों. नैबे दान्दिया डान्स प्रेक्टिस आरो नैबेयो जाहैबाय माने दुर्गा मानि डान्स आरो बेयो गार्ल्सफोरनि ग्रुप ओमफ्राय माने गार्ल्स माने माबाफोर आरो हाबा जानायफोर ओमफ्राय मेरला दङ माने ग्रुपानो बुरजाथार माने उन्दैफोरबो दं गेदेरफोरबो दं हौवाफोरबो दं हिन्जावफोरबो दं गोबां दंखायो आरो ग्रुपा ओमफ्राय जोङो साथाम फोरोंग्राया गासै फुंखा आं ओमफ्राय माबा फाखन जायगायानो जाहैबाय माबा सालाकाथि एनटिपिसिनि सिङाव आरो स' बिराद माने बिसोरो नन डान्सार्सफोरसो नालाय मोसाग्रा नङा मालाबाबो स' बिनि थाखायनो बिराद खस्थ'मोन आरो बिसोरखौ फोरोंनायावहाय ओमफ्राय होमबाबो माने बिराद इन्जय बिसोरबो बिराद गोसो होनानै सोलोङो बिदिबा मोजां मोनोना सोलोंग्राफ्रा जुदि गोसो होनानै सोलोङोबा बिराद मोजां नांदों आरो थांनानै फार्स्ट एक्सपिरियेन्स आंनि बेयो बे जायगायाव थांनाया आरो स' बिराद मोजां नांदों माने मोजां मोनदों आरो थांनानै आं बेबायदि एफा मोजां माने बिदि मोनफेराखैमोन सिगाङावहाय बिदि एसे गोसो होनानै सोलोङो जिनो बेलेगफोराथ' दस्रा बेलेग माने एसे गोसो बानाय मोनो बिसोर जि गोसो ओमफ्राय मानसिफोराबोथ' जोंनि ओरैनो गैया रावबो ओरैनो गोजाजोबसो सोरबा एमपिनि सोरबा इउपिनि सोरबा बिहार लखनौ बिदि गोजा बांसिनानो बिदिनो कलकातानि सासे सानै दं खोमा ओमफ्राय आसामनि दंना गैया मिथिला